दिनैनि जितु खामानिखौ जितु जि गभर्नमेन्टआ जोंनो थाखाय जे देशनि जि जोहोलाव देशखौ देशआव जायफ्रा नांदोंमोन बे नांनायफोरनि थाखाय जे दिनै जितु सुहिद जालांबाय बिनि थाखाय जे आंनि हा आंनि जायगा नैबेनि थाखाय जितु प्रग्राम खालामदोंमोन नैबे प्रग्रामाव जोंनि गेजेराव गोबां जोंनि गामिनि जे आइ आफाफोर बिदा फंबायफोर आंनि गोबां लोगोफोर मेलेमजिबि सुबुंफोर उन्दै फंबाय बिनानाव जितु स्टुडेन्टफोर बिथांमोनखौ लानानै दिनै जोङो बे खामानिखौ जों जाफुंहोनो हानायखाय जोंनि गोसोआ गोजोननाय मोनदों जिबायसा जोंनि जितु आसामनि जितु नेमखान्थि सरकारनि नेमखान्थि दङ बेफोरखौ जोङो जेब्लाबो जोङो अरायसम मानिलांनो थाखाय जोङो अरायसम जों नाजालांगोन जितु जोङो जिबायसा थांखि जे सरकारा नेम कानुन खालामदों बे नेम कानुनफोरखौ जोङो अरायसम जोङो मानिलांनो जों नाजागोन जोंनि गोसोआव फैबाय थानाय जिबायसा प्रग्रामफोर जागोन आरो उनाव फैबावगोन बे प्रग्रामफोरावबो जों अरायसम बाहागो लालांनो थाखाय दिनैनि दिननिफ्राय जि सेथि जागायजेननायनिफ्राय अरायसम जितु बे प्रग्रामखौ खालामलांगोन बे प्रग्रामखौ खालामलांनाय समाव जों अरायसम बाहागो लालांगोन होननानै जोंनि गोसो गोरबोजों जोङो साबायखर बावदों लास्टआव जोंहा जे फिरफिला बिर होनानै दिनैनि बे उन्दै फंबाय बिनानावफोरखौ लानानै जोंनि बे कल'नि स्कुलनि जितु फंबाय बिनानावफोरखौ लादों नाथाय बे कल'नि स्कुलनि फंबाय बिनानावफोरा दिनैसिम जायफोरा फोरोंगुरु जाना दोङो बिथांमोना सरकारि स्कुल जायाखै मानो होनब्ला बिथांमोना प्राइभेट स्कुल जानानै बिथांमोना जि फोरोंगुरुफोर दङ बिथांमोना जे प्राइभेट जानानैबो बिथांमोना फोरोंगासिनो दङ नाथाय जोंनि बे कल'नि ओनसोलाव आंनि बे अदला VCDCनि ओनसोलाव गोबां कल'नि स्कुला गोबाव सम जाबाय दिनैसिम जाहाथे बे स्कुला प्राइभेट स्कुलहैनो दङ नाथाय बे दिनैनि जे सुहिद दिवस जि बिर जोहोलावफोरनि जितु मुंख्लं खाम्फा गायसनदों जे खाम्फा गायसननायजों लोगोसे आङो अनुरद खालामनो नागिरदों जे जोंनि UPPL सरकार BJP सरकारजों जों जथायसे जानाय सरकारफोरखौ जे दिनैनि सानाव जिबायसा गायसनबाय आङो खावलायदों जे कल'नि हाइ स्कुलखौबो जाहाथे बे उन्दै फंबाय बिनानावमोना मोजाङै हिख्या लालांनो हानाय हेन बे जाहाथे बे सरकारि खालामना होयो बे प्राइभेट स्कुलखौ आङो बिनि थाखाय आङो नैबे अदला VCDCनि प्राइमारि प्रेसिडेन्ट जानानै पार्टिनि प्रेसिडेन्ट जानानै बेखौनो आङो खावलायदों जोङो BTR सरकार आरो BJP सरकारखौ बे कल'नि स्कुलखौ गोख्रैनो गभर्नमेन्ट स्कुल बनायना होगोन होननानै आङो आंनि गोसो गोरबोजों खावलायनाय जादों मानो होनब्ला बेयाव गोबां स्टुडेन्टफोर दोङो दिनैनि दिनाव जितु सुइट बिदि जि गायसनदों खाम्फा गायसनदों बे खाम्फा गायसननायाव गोबां स्टुडेन्टखौ नोंथांमोना जोंनि बे मिडियानि थ्रुयै गोबां नुनो हागौ नाथाय बे स्टुडेन्टआ गोबां प्राइभेट स्कुलाव फरायनाय स्टुडेन्ट बिथांमोनखौ नोंथांमोना गासैखौबो अनसायहरनानै आं जायफ्रा सरकार दैदेनगिरिफोर दोङो बे दैदेनगिरिफोरखौ आं खावलायहरदों बे मिडियानि जुगिदि नोंथांमोना बे स्कुलखौ सरकारि खालामना होगोन होननानै आङो आंनि गोसो गोरबोजों खावलायहरनाय जाबाय आंनि दिनैनि बुंनो गोनाङा बेसेनोसै 40 চনৰ ভিতৰত এখন আত্মনিৰ্ভৰ আৰু বিকশিত ৰাষ্ট্ৰ হিচাপে গঢ় দিয়াৰ স্বপ্ন বাস্তৱায়িত কৰিম আমাৰ 1 নম্বৰ আছিল সংকল্পৰ ভিতৰত 2 নম্বৰ সংকল্প দিলো মই মনৰ পৰা দাসত্বৰ মনোভাৱ পৰিহাৰ কৰিম 2 নম্বৰ আমাৰ আছিল 3 নম্বৰ দিলো দেশৰ সমৃদ্ধ ঐতিহ্যক লৈ গৌৰৱ কৰিম 4 নম্বৰত আমাৰ সংকল্প দেশৰ একতাৰ বান্ধোন সুদৃঢ় কৰিম আৰু ৰাষ্ট্ৰ সুৰক্ষাত নিয়োজিত সকলক সন্মান জনাম 5 নম্বৰ সংকল্প আমি দিলো নাগৰিক হিচাপে মোৰ কৰ্তব্য পালন কৰিম এই পঞ্চ সংকল্প আজি আমি সকলো সংকল্পবদ্ধ ললো আৰু সংকল্প কৰিলো আৰু সকলোৰে নাগৰিক হিচাপে সকলোৰে দায়িত্ব আছে এই সংকল্প কৰা আৰু আমি নৱ প্ৰজন্মক আমাৰ সৰু ল'ৰা ছোৱালীক আমি আজি এই সংকল্প কৰালো তেওঁলোকে যাতে ভৱিষ্যতে আমাৰ পূৰ্বজক বা যি কেইজনে আমাৰ ভাৰত স্বাধীনৰ সময়ত বলিদান দিলে আত্ম বলিদান দিলে আৰু আমাক স্বাধীন কৰিলে আমাৰ ভাৰতবৰ্ষখন স্বাধীন কৰিলে তেওঁলোকক আজি আমি নমন কৰিছোঁ তেওঁলোকক আজি সন্মান জনাইছোঁ আৰু আমাৰ এই অদলা VCDCৰ অন্তৰ্গত আমি এখন ফলক লগাইছোঁ এই ফলকখন আমাৰ আগত লাগি আছে ইয়াতে আমাৰ ফ্ৰীডম যিকেইজন আমাৰ তেওঁলোকে শহীদ বেদী লাগি আছে এই শহীদ বেদী আমি আজি লগালোঁ আৰু শেষত আমি ৰাষ্ট্ৰগান গাই আমি ফ্লেগ হোষ্টিং কৰি আমি এই কাৰ্যসূচী সমাপ্ত কৰিলোঁ ধন্যবাদ